बयनिसिमबो दिनै आं बाक्सा जिल्लानि थानाय खामारदैसा होननाय जायगायाव मागि पुर्निमा फोरबो खुंफुंनो लानाय जादों। दिनै 9-10 फागुन आरो इंराजि मायथाइनि 22, 23, 24 फेब्रुवारियाव दिनै बे मागि पुर्निमा फोरबोखौ खुंफुंनो लानाय जादों। दा नोंथांमोना मागो पुर्निमा फोरबोखौ मा रोखोमै खुंफुंदों नायलांबाय थादो। बे जाबाय फार्स्ट गेट हाबग्रा। नायलांदो।
हाबाफारि हिसाबै जों दिनै मोनफ्रोमबो आफादफोरखौ लानानै जोङो फिरफिला उरायहोदों आरो Pramonda bagian Mbak? Mabiang.